गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 52 सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया जानो थांगासिनो दङ फैगौ जानुवारि दाननि 20, 21, 22, 23। दा बिदिनो माखासे खामानिफोरा आबुं महर मोननो थांगासिनो दङ। दा बियो जाहैबाय आंनि जि बेकग्राउन्डआव नोंथांमोना नुदों बियो मेन गेट। दा मेन गेट बे मेन गेटखौ जि बानायबाय थानाय बिथां सासे व्यक्ति दं। दा बिथां सासे व्यक्तिनाव आङो सोंनानै लागोन खामानिया बेसेबांसो प्रिपेयार जाखो आरो बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव जि जानो थांगासिनो दङ बिनिनो माखासे खामानिफ्रा बबे खामानिफ्रा दासिम बेसेबां आग बारायदों आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। दा नैबे मेन गेटखौ जि बानायनो लानाय जोंहा बिथां व्यक्ति दं। बिथांनि मुङानो जादों पबित्र बसुमतारी। दा पबित्र ब्रह्म। दा बिथांनाव सोंना लागोन आङो दा नोंथाङा जे बे मेन गेटखौ बानायनो लादों दा बेसेबांसो सम लाबावगोन ओरैनो बेखौ जानो? मुथथे बेयो बारा सम नांला, सानसेयावनो जोबसिगोन। बारा खामानि गैखाला, 90%आनो कमप्लिट जाखाजोब्बाय। 90% कमप्लिट जाबाय आरो? औ, 90% कमप्लिट। सानबेसेसो लाखो बेखौ बानायनायाव? मुथथे 20 दिनसो लानाय जाबाय। 20 दिनसो लानाय जाबाय आरोना? 20 दिनसो जाबाय। होमबा दिनै 17 थारिख, गाबोन 18 थारिख। 18 थारिखआव बे कमप्लिट जाहैगोन आरो? 18 थारिखआव गाबोन जों डिलिभारि होनो लादों आरो। डिलिभारि होगोन आरो गाबोन। दा बेयाव मा महर मोनबावनांगौ दं ओरैनो? बेयाव नैबे गेजेराव 50 दङ, 50 सनाथि मायथाइ गेजेराव थाबावगोन आरोना? एसे एनै लिरबावनांगौ दङ, बेयाव एसे दं, बेयाव दं, ओमफ्राय जोब्बायानोसै आरो। ओमफ्राय नैबेयाव फुल बायदिसिना गार्डेन खालामनायाबो नोंथांनिनो जागोन नामा? बे आंनिया डेक'रेसन पार्टि मोनसे दङ। नैबेयाव थाबावगोन आरो गार्डेन बायदिसिना बेयाव डेक'रेसन पार्टि दङ आरोना? दा बिथांनिया जाहैबाय नैबे मेन गेटखौ लुनाया, नङा होमबा? अब्ला माने सानसेनि सम दंबावो आरो बेखौ मथा मथि जाजोबनो? औ, सानसेनि सम दंबावो आरो। आচ্ছা, बिथाङानो फोरमायबाय। दा बिथाङानो जादों। बेनि अनगायै आरो मोनसे दंबावो दंनायालाय, एक्जिबिसननि गेटआबो दं जोंनियाव। एक्जिबिसननि गेटखौ? दा एक्जिबिसननि गेटआ बेसेबांसो आग बारायदों? बेबो माथ्र'थे कालारा फुल जोब्बाय, ओमफ्राय बेयाव एसे एनै आर्ट खालामनांगौ दङ, बेल'सै आरो। बेनिफ्रायथ' जोब्बायानोसै। दा बिथाङा फोरमायबाय। दा जों आरो थांबावनोसै बबे खामानिफ्रा बेसेबां आग बारायनाय दङ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं। फैदो बिदिब्ला। दायो नोंथांमोना नुदों नैबे जाहैबाय हाबग्रा जि मेन राइट साइड लेफ्ट साइड दङ। जि हाबोब्ला बेजों हाबोब्ला बे लेफ्ट साइडजों फैनांगोन। लाना फै केमेरामेना। बेयाव गोबां डेक'रेसन खालामनो दंबावो, साजायनाय दंबावो। फुल बायदिसिना थाबावगोन, गय थागोन, गोबां बायदिसिना गार्डेन थाबावगोन आरो। अब्ला समायसिनगोन। दा खामानिया एसे दंबावो नालाय मावनांगौ। ओरैनो 70% जाबाय आरो, दंबावो आरो। दा बेखौ साननै सानथामनि गेजेराव मावफुंसिगोन। ओरैनो खामानि मावनोथ' बारा समबो गैला, साननै सानथामनि उनाव बे जोबनो थांगोन आरो। दायो नोंथांमोना नुदों 50 जि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जि 50थि सनाथि मायथाइ नैबे जोहोलाव दैमालुनि गुवार फोथार, गेलेग्रा फोथार नङा, बे गुवार फोथाराव जानो थांगासिनो दङ। बे 50 बेखौ महर होबावगोन आरो कालार फुल खालामबावनो दंबावो। दा बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। फैबावदों। नोंथांमोना नुदों नैबे जाहैबाय मेन पेन्डेल आरो स्टेज दङ उनथिंजाय। स्टेजआ जाहैबाय लहानि गोजा। आं बेखौ खाथियाव थांनानै खोन्थाहैला, मानो होनब्ला भिडिअआ एसे गोलाव जागोन नालाय। आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सायाव एसे आग बारायनानै आं खोन्थानो सानबावदों। ओरै नोंथांमोना दायो नुदों साखाथियाव दङ जोंहा अरुणाचल हाजो। अरुणाचला बिनिफ्राय 3 किल'मिटारसोल' जागोन आरो अरुणाचला। माने अरुणाचल हाजोजोंनो नांजाबखानाय, बे बारा गोजान नङा अरुणाचला। जोंनि ब्रह्म भक्त आरो जाय बे धोरोमनि मानसि नङाब्लाबो बे जायगायाव फैनानै नोंथांमोना एन्जय खालामफैनो हागोन, नायफैनो हागोन। बर' साहित्य सभाया जेरै डेक'रेसन खालामदों बेबायदि खालामनो बेयाव जुजिगासिनो दङ। नोंथांमोना बेयावबो नुगोन। सानजाहा नुदों नोंथांमोना जि नुहुरगासिनो दं, बै न'आ बे जाहैबाय आलासि थाग्रा न' जागोन। बे VIP जागोन। बेयाव जेसेबां ब्रह्म भक्त आइ बाबा जोंनि मानव गेदेरफोर बेयाव फैगोन आरो जेसेबां चिफ मिनिस्टार बेयाव जिरायफैनो हागोन, जिरायफैगोन आरो बिसोर रेस्ट लाफैगोन। दा आरो दंबावो ओरै नोंथांमोना नुदों, बैखौ नुदों नोंथांमोना मन्दिर। बे मन्दिरा जाहैबाय पार्मानेन्टलि बानायनाय नङा, बेबो बे मिटिंनि थाखायनो बानायनाय। बेखौ थिंजों बानायनाय जादों आरो। मोननै मन्दिर दङ बेयाव, जैग'सालि, बेयो जैग' होनाय जागोन आरो बेयाव। बिनि उनाव ओरै बेयावथ' थाखागोनानो। बेनिफ्राय नोंथांमोना नै ओरै साइडआव नुदों, बे जाहैबाय फ्लेग हस्टिं। बे फ्लेग हस्टिं बेबो खामानिया बारा जाजोबाखै, एसे जाबावनो दंबावो आरो बे खामानिया। ओरैनो 50% जाबाय खोमा। बिथांमोनाव दा फ्लेग हस्टिंनि जि खामानि मावग्रा बिथांमोनाव सोंबा मिथिसिगोन सानबेसे लाबावगोन। दायो नोंथांमोना नुदों फ्लेग हस्टिं। दा बिथांमोनानो बानायगासिनो। नोंथाङानो बानायदों बे फ्लेग हस्टिं? बेखौ जों बानायनाय जायाखै, बानायग्रा बेलेग डिपार्टमेन्टसो बिसोर नामा? डिपार्टमेन्टआव सोंनिफ्राय लाना फै। आচ্ছা सार, ओरैनो सानबेसेसो लाबावगोन बेयो फ्लेग हस्टिं बानायनाया? बानायनायाथ'
अलरेडि जाफ्रामबायानो जाफुंजोब्बाय आरो ओमफ्राय अकल कालार होनांगौ दङ ओं ओमफ्राय ओरैजाय माखासे मटरनि माबा फिटिं खालामनांगौ दङ आरो बुंनो हागोन नामा बेयाव मा मा थाबावगोन नैबेयाव दाथ' दै वाटार थाबाय आरो मा डेक'रेसन खालामबावगोन एसेखौ खोन्थानो हागोन नामा डेक'रेसनाथ' बिनिफ्राय जेबो गैला बेनिफ्राय जेबो गैला सिङाव लाइट दङ लाइट थागोन आरो सिङाव ओमफ्राय फुल गार्डेन बायसिना थाला फुल गार्डेन थागोन बैथिंजाय आচ্ছা फुल थागोन आरो साइड साइडआव ना माने ओरैनो 70% जाबाय होननानै सानना लाजायो आरो 80% जाबाय 80% दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनानो बे खामानिखौ मावदों नालाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे 70-80% जाबाय होनना बुंदों माने गाबोननि दिनाव बियो जोबहैसिगोन माने गाबोन 18 थारिखआव बे जोबहैगोन आरो 18 थारिखआव आচ্ছা आচ্ছা थिगानो दे गोजोननाय थाबाय नोंथांमोना नुदों भिडिअनि गेजेरजों गंनै मन्दिर बेयावनो जैग' होनाय जागोन आरो ब्रह्म धोरोमनि मानसि नालाय बिसोर जैग' होनाय जायो मिथिखायो नोंथांमोना आरो जाय जाय ब्रह्म धोरोमनि आइ बाबामोन बिसोर मिथिखागोन बेखिनियानो मोननै खालामनाय जादों बेयाव जेसेबां गोजान गोजाननिफ्राय आलासि फैगोन बेयावनो जैग' होनाय जागोन बेखिनियानो गय बिफां लाबोनानै दोनफैदों गय बिफांफोरखौ गायनांगौ दंबावो बहुद खामानि दंबावो आरो माने बे साननै सानथामनि उनावनो बे आबुं महर मोननांगौ आरो जेरै सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय सना होनबाथ' मिथिखायो बेबायदि सना बायदि जोंखोल माखोल जानांगोन आरो बेखिनिखौनो फोरमायबाय आङो एक्जिबिसननि खाथियाव मोनफैबाय हरैजाय दं एक्जिबिसन नैबे एक्जिबिसननि जे मेन गेट बे जाहैगोन हाबग्रा गेट बेनिफ्राय ओरै नोंथांमोना नुदों सोनाबहा दङ आलासि फैयोब्ला गोजान गोजाननिफ्राय आलासि फैगोन नालाय जा थान्दै बिथांमोना बेयाव थान्दै आइ बाबामोना बेयाव थाफैगोन बे थान्दै आइ बाबामोन थाफैग्रा भलेन्टियार रुमाथ' ओइथिंजाय थाहैबाय आरो कालसार रुमाबो ओरै खोला फारसे दंजोबो आरोना दा आं एक्जिबिसननि सिङाव आं हाबनानै खोन्थागोन एक्जिबिसननि सिङाव मा मा खामानिया आग बारायना दङ नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो दा जाबाय बेबो 70-80% जाबाय नैबे एक्जिबिसननि जे मेन गेट नेम कास्टिं खालामनांगौ दंबावो बाखि जेबो गैला बेनिफ्राय नैबेयाव गार्डेन बायदिसिना थाबावगोन आंनि साननायाव आरो दा बिथांमोना गैया बेखौ बानायग्राफोरा बियो साननैसोनि उनाव आबुं महर मोनगोन होननानै आं आसा खालामो नैबेनो जाहैबाय एक्जिबिसननि नुथाय दा एक्जिबिसननि सिङाव मा मा खामानिया फुरा जानानै दङ बा आबुं महर मोनदों बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ ओरै फैदो एक्जिबिसननि जे पेन्डेल कालसार प्रग्राम नैबेयावनो जाबाय थागोन नोंथांमोना नुदों दायो बेयाव आरो माखासे बे खामानिया 80% जाबाय बेयाव एसे दंबावो उखुम होगोन ना होला आं बेखौथ' मिथिला साइडजों इन्जुर होनो हागौ बेनिफ्राय जा नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुहुरदों ब्रह्म नखर बे ब्रह्म नखरखौ आं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दं खाथियाव थांनानै फै नैबेनो जाहैबाय ब्रह्म नखर दा ब्रह्म नखराव मा मा थायो बे ब्रह्म नखराव बेयाव खोन्थानाय जागोन ब्रह्म धोरोमफोरनि नखराव मा मा थायो बेखौ खोन्थागोन बेनिफ्राय दा नोंथांमोना नुदों नैबे जाहैबाय बेथ' बयनियावबो थायो गामियारि ओनसोलाव बेयो माइहुं होननानै बुङो आरो गय बागान दङ आरो डेक'रेसन खालामबावनांगौ दं जानांगौ दा आङो सिङाव हाबलांनानै खोन्थासै नोंथांमोनो ब्रह्म नखराव मा मा दङ मा मा थायो बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दायो नोंथांमोना नुदों नैबे ब्रह्म नखरनि जाहैबाय बे मन्दिर ब्रह्म नखरावथ' जैग'सालि मन्दिर थायो नालाय बेनि साखाथियाव दङ गार्डेन केमेराखौ लानानै बे खाथियाव नैबेनो जाहैबाय मन्दिरा जाहैबाय ब्रह्म नखरनि मन्दिरा माबायदि जायो नोंथांमोना बे सिङाव हाबनानै नायनो हागोन बेयाव जैग'सालि जैग' होग्रा थागोन भिडिअखौ केमेराखौ लाना फैलाय बेयाव नैबे जाहैबाय जे नुदों नोंथांमोना बियो मण्डप बेयाव जैग' होयो आरो सासे सानै साथाम बेबायदि हुम जैग' होनायथ' होना बेखौ मा होनो नित्य जैग' बेबायदि जायो आरो ओमफ्राय हुम जैग' होनोबा रायजोनि जायो नङा होमबा बेखिनियानो बेखौ आं खोन्थाबाय नोंथांमोनो बे जाहैबाय ब्रह्म नखरनि मन्दिर आरो बेनि साखाथियाव दङ जोंहा ओरै बाख्रि थाबावगोन बे मन्दिरनि खाथियावनो बाख्रि थायो आरो बाख्रिखौ नुबाय नोंथांमोना बाख्रिनि जि जोंनि ब्रह्म नखराव बे बाख्रि आगान नङा होमब्ला बे बाख्रि आगानाव मा मा थायो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव जाहैबाय नैबे जों बर'आव मा होनगोन बेखौ खफ्रि माखासे डेक'रेसन थाबावगोन बेयाव खफ्रि थागोन आरो लोगोसे ओरै लाना फै बिनि गेजेराव जोंहा गामियारि ओनसोलनि नालाय बे बाख्रि दांगुराव नैबे मै थायो खोमा ओंखायनो मै डेक'रेसन बेयाव दोनदों मै आरो नांगोल आरो लाना फैयो जोङै बे माइ बाख्रिनि खाथियावनो दङ जोंहा हिंखल बेयाव थोरसि खांनि बायदिसिना सुग्रा दुगैग्रा आरो बे जाहैबाय बाथरुम बे बाथरुम जाहैबाय नङा होमबा बेनि साखाथियाव दंबावो आरो ओरै सोनाब एरिया खनायाव जाहैबाय जोंहा लेट्रिन थायो बेखौ सोरबा रायजो जानाय मानसिफोरा एसे
मिथिनानै लानाया मोजां आरो फायखानाखौ बाख्रिखौ बा वाशरुमखौ बबेयाव खालामनांगौ दा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन सोरबा जुदि रायजो जानो जुदि गोदान दंबा गोनो गोथो बबेथिं खालामनो बबेथिं मानो जायो नालाय बे जाहैबाय सोनाब खनायाव नैबे लेट्रिनखौ खालामनाय जादों आरो जि टयलेट बेखौ सोनाब खनायाव थायो ब्रह्म नखराव बेबायदि थायो आरो सोरनिबा नखराव बेलेग उल्था फाल्था थायो जानो हागौ आरो सोरबा हाफोरनि थाखाय एसे बेलेग जायगाखौ लानो गोनां जायो नाथाय एकजेक्टआ बेबायदि जानांगौ होननानै आं सानो आरो माने नैबे दायो जि ब्रह्म नखर बेयाव नैबे जानो गोनां गल्डेन जुबलियाव बेखौ खोन्थानाय जादों आरो दा बिनिनो सिङाव आरो दंबावो इंसि मा होनो ओंखाम संग्रा न' जोंहा नैबे ब्रह्म नखरखौ लुफुंनाय जोंहा कमल बाबा बसुमतारी दङ कमल बाबानाव सोंना लागोन जोंनि ब्रह्म नखराव आंथ' माखासेखौ खोन्थाखाबाय नालाय दा बाबाया खोन्थादो इसिं रुमा बबेथिं थायो आरो उन्दुग्राया बबेथिं थायो बेखौ एसे खोन्थानानै होदो बाबाया दा बाबाया सोंदों साबायखर दा जोङो बे ब्रह्म नखर बा उदिसाता नखरखौ गफुर आन्सलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै जों दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों दा बेवहाय जोङो जेखिनि खामानि न'खौ जों गाहायै गंथाम लुबाय खोलाहा ओंखाम संग्रा ओरैहाय साहा जोङो माबा न' थाबाय न'मा न' थाबाय साहा न'मा न' थाबाय नैबे गाहाय न' थारमाने बे सोनाबहा थाबाय बेखिनिखौ जों लुबाय बिनिफ्राय जोंहाय सिबिसालि थाखाबाय ओमफ्राय हावरेहाय बाख्रि थाबाय ओमफ्राय हावरेहाय खोलाहा जोङो गलि गंसे बानायबाय अब्ला खायसे सोरबा आं बाबानाव मोनसे सोंनो सानदों आरो ना दा इसिं न'खौथ' बा ओंखाम संग्राखौथ' खोला लुबाय दा खायसेखौ आङो सोरनिबा न'खराव नुयो साहाबो थानाय दा बिनि माबाखौ खोन्थानो हागोन नामा दा जोंथ' एक्सुवेलि बेखौनो आं बुंनो लुबैयो माने जोंनि ब्रह्म धर्मनि न'खराव बा जों दिनैहाय बेवहाय ब्रह्म धर्मनिसो मोनसे अडिसन जाना फैनो थांदों जों बेखायनो बेवहाय इसिं न' सौरा न' न'मा न' जों बेखौ देखायनो थाङाखै जोंना ब्रह्म धर्मनि जोंनि जे थासारि बेवहाय जोङो बेखिनिखौ लालामोन खिन्थु आं मिथिनो मोनदों गोदो गोदाय सौरा न'आ सानजाहा थायोमोन ओमफ्राय मानो होनब्ला गोदो गोदाय सिबिसालि लुनानै इसोर सिबिनो रोङामोन जोंना साहा सानजा एसे खना दिगाव बाथौआ थायोमोन बे बाथौ सेरनिजोंनो हाबलांनानै सौरा न'आव सेंग्राफोर थायोमोन आरो मा खिन्थु दा जोंनिया साननो थाङो दा जे जायगायाव सौरा न' थानांगौ बेवहाय जोंना सिबिसालिया थानांगौ आरो मा दा बेखायनो जोंनियाव दा मानो दानि बिगियान जुगनि मुगायाव जेनेबा सौरा न' इसिं न' बेफोरबायदिथ' थाला मानो होनोब्ला दा RCC गंफा गाहामल' थायो खायसेनियाव बिल्डिं न'ब्ला आरो किसुमाना बिदिनो गंसे न'यैनो बावनो जाग्रा लोंग्रा खिग्रा आजिखालि गासिबो फेसिलिटि बेबायदियासो देखायजोबसै आरो मा ओंखायनो दा जोङो बेफोरबायदियाव जों दा बेखायनो जोंनि ब्रह्म धर्मनि बे अधिवेशन जानो थांनायाव जों बे इसिं न' सौरा न' जों बेफोरखौ जोङो एसेबां नागिराखै दा जों जे जोंनि ब्रह्म धर्मआव जायनि लामा लांगोना सिला बारि बागान परिष्कार जागोन नङा होमबा बारि बागान गुथै थाजोबगोन बेनो जोंनि ब्रह्म धर्मनि मोनसे परिबेसनि मोनसे दिन्थिनाय आरो मा बेनो बेखायनो जों बेबायदि हिसाबै जों इसेबां बेबायदि नागिरथारनो जों सानाखै जाथारनांगौ जों सानाखै आरो मा माथ्र' जों ब्रह्म धर्म हिसाबै जोङो साहा गंसे खोलाहा गंसे सोनाबहा गंसे थाग्रा हिसाबै जों बेखौ दिन्थिबाय आरो जों सासे अधिसाता बा ब्रह्म न'खर हिसाबै जोंनियाव गुरुनाव बिखा लाब्लानो जों मोनसे थफ्ला गिदिर रुजुना लाबोयो बेनो मा नित्य क्रियानि हाबा नङा होमबा नित्य क्रिया मावनो थाखाय जोङो सिबिसालि न'खौ जोङो नांथारगौ होननानै जों बेखौ प्रयजन हिसाबै दिन्थिनाय जाबाय आरो मा बेखायनो आं बेखिनिखौनो माबानिसिम आङो फोरमायबाय बर' न'खर होनोब्ला गोदो गोदायनिफ्राय जेरै बर'आ रायजो जाबोदों नङा होमबा बे इसिं न' सौरा न' न'मा न' बेफोर गुसै फेसिलिटिया थागौमोन आरो बर'फ्रा माखासे दंमोन जे दाउ फिनाय अमा फिनाय बोरमा फिनाय नङा होमबा बिदि बायदि बायदिया जोङो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय हिसाबै दा जों ब्रह्म न'खर बा अधिष्ठाता न'खर हिसाबै जोङो अधिष्ठाता सासे अधिष्ठाता न'खरा मिरामिस जायो मिरामिस न'खर जायो दा बेनिखायनो जों दिनै बाव ब्रह्म धर्मनि अधिवेशन जागोन हिसाबै जोङो दाउ अमा फारौ बायदि फिनायखौ जों दिन्थिनाय जायाखै आरो मा बेखायनो जों दिनै अधिष्ठाता न'खर बा ब्रह्म न'खर बेबायदि हिसाबै जोङो दिनैहाय जोङो बेखौ दिन्थिनाय जायासै आरो
दा जों जुदि बर' न'खर होननानै बुङोब्ला टटेलि बेफोरो माखासे थागौमोन सेन खबाइ खाखि इथादि बायदि बायदियाबो थागौमोन आरो औ दा बेखायनो जोङो ब्रह्म न'खर बा अधिष्ठाता न'खर होननानै जों बे ब्रह्मनि अधिवेशनखाय जों बेखौहाय बेखिनिखौ देखायनाय जादों खिन्थु जोङो दिनैहाय माइलि थफ्ला बे थागोन सेन बेदा लांगाल जुंगाल बेफोरो थासिगोन आरो मा कफि बेबायदि थागोन आरो औ बेफोर थानाय जागोन आरो मा आरो जोङो ब्रह्म न'खरबाबो सासे साख्रिआवला अधिष्ठाता न'खरबो जानो हागौ नङा होमबा सासे आबादारि न'खरबो जानो हागौ आरो जोंहा माखासे जायगा टेकनि थाखाय जोङो माखासे फोथारखौ जों दिन्थिनो हानाय जानाय नंला जों माथ्र न'खरनि परिबेस लांगोनाखौल' जों देखायनाय जागोन आरो जों बे साननैसोनि गेजेराव मैगं थाइगंनिबो एसे जगार खालामनो जों बेखौ सानदों आरो मानेसिम बेखिनिखौ खबर लाफैनो थाखाय जोङो साबायखर बावदों जोबोद गोजोननाय थाबाय बाबाया जोंनो बेखिनिखौ फोरमायबाय आरो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो मिथिनो मोनबाय जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया दिनैनि बे 50 सनाथि मायथाइ फोरबो जि फालिथाय जि जानो थांगासिनो दङ 20, 21, 22, 23 जानुवारियाव जों बेखिनियावनो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो दिन्थिनानै आं नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय एसेनोसै गोजोन्थों।